बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो सुंद'यैनो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव समायाब्लाबो फैफिनबावनाय जाबाय थ' जायफ्रा गोसो थानाय एसे नायलांदो आरोना थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा दिनैनि सेथि आपडेट्सआव थागोन जोंहा जिथुनिखि सावरायबाय थानाय CM-AAA नि सायाव जोङो दाखालि बावैनिफ्रायनो सावरायगासिनो दङ आरो आङो दिनै फिन खेब बे टपिकनि सायावनो भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय दा गोबांफोरानो एप्लाइ खालामदोंमोन माखासे मानिया मोनबाय आरो माखासे मानिया मोनासै नङा होमबा सोरबा सोरबा मोनबाय सोरबा सोरबा मोनासै थ' बेबायदिनो SMS बो फैयासै आरो कलबो फैयासै माने सेलेक्ट जायासै आरोना थ' माथो बुंबावनो आरो दा सेलेक्ट जायैखौ दा जोङो मिथिनो मोन्दों फैयै फैयै दा फाइनालि क'क्राझारावहाय रानगोन क'क्राझार चिरां आरो ओरैहाय गलायगाव ना थ' जोङो लिस्टआव मोननाय हिसाबै आरोना दा जोंहा 16 तारिखआव बेबायदिनो तामुलपुराव जानानै थांबाय तामुलपुर अदालगुरि आरो बाक्सा ना थ' जोङो दा क'क्राझार चिरां आरो नैबे गलायगाव ना थ' जोङो बेखौहाय मिथिनो मोन्दों आरो 19 फेब्रुवारि थ' गाबोनहाय जागोन बा फैसाखौ मोनगोन बा चेकखौहाय मोनगोन गोबांफोरा चेकखौ मोनबाय निस्सय जोङो माने फेसबुकआव होनायबो नुनो मोन्दों आरोना थ' जायफोरा सेलेक्ट जाबाय मोनबाय आरो सेलेक्ट जायैफ्रा गैला उनावहाय आरो एप्लाइ खालामनांसिगोन नैबे सेकेन्ड फैयाबा सेकेन्डथ' आरो बबेयाव फैबावनो ना फैनाय नंलादां आरो फैयोबा मोनगोन जोङो आपडेट्सफोर मोनलांबाय थागोन आरोना सेकेन्ड लिस्टफोर ओंखारोब्ला दा माथो बुंबावनो माबायदि सेलेक्ट खालामखो बेखौ दा मिथिला आरोना थ' जियानो हक जोङो गाबोनहाय क'क्राझारनिया मोननो थांगासिनो दङ आरोना दा जायफोरना बेबायदिनो SMS फैबाय लेंहरजागोन बेबायदिनो थांदो आरो चेकखौहाय लकेसनाव थांनानै लायोब्लानो जाबाय आरोना SMS फैयैफ्रा खिन्थु गैला आरो दा SMS फैयैफ्रा मोननाय नंला बेबायदि दा गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोंहा जिथुनिखि अरुण'दयनि रां बिखेखके आइजोफोरनि थाखाय थ' जायफोरा माने मोननो थांगासिनो दङमोन ना एसे माने दुखुनांथाव खौरां होनना बुंनांसिगोन माथो बुंबावनो दा मामाया एसे माने डेटखौ फासयनानै होबाय मानो फासयस्लाबखोथाय माने इमिडियेट फासयबाय आरोना उफाय गैया 20 फेब्रुवारियाव मोननो गोनांमोन आरो गोबांथार निउसफोरा माने फोसावदोंमोन आरोना थ' जोंबो बेखायनो दामबोबाय थादोंमोन दा जोङो 20 फेब्रुवारियाव फैसाखौ मोननाय नंला होननानै जोङो मिथिनो मोन्दों मामाया मैयाहाय माने फोसावनानै होखाबाय अलरेडि दा जोङो 10 मार्चआवसो मोननो थांगासिनो दङ खारना जाहैबाय दा 20 फेब्रुवारियाव जुदि रांखौ होयोब्ला थ' माने एसे खालाराबो मिलायाना आरो 10 फेब्रुवारि बिदिनो 10 थारिखआव माने अरुण'दयनि राङा हाबखायो नालाय बेखायनो एखेलगे 10 थारिखआव सोफाखासिगोन जाहैदों आरो दा बुंनो थाङोब्ला फैसाया माने 8,000आनो ओमफ्राय ओरैहाय बे मास मोनसेनिखौबो प्लास खालामदेरफानानै हरै 1,000खौ डाइरेक्ट 10 थारिखआव ओरैनोबाबो 10 थारिखआव मोनहैखागौमोन नालाय थ' 1250 थाखा बेबायदि जाहैखायो एसे एनै डिफारेन्स आरो इफाल ना थ' दा 8,000नि जायगायाव 9,000खौ माने मामाया होसिगोन आरो एसे प्लास खालामबाय आरोना थ' खेबसेयावनो माने 9,000 होखासिगोन जाहैदों 8,000 नंला 9,000 थ' आं एसे क्लिप्सखौ होनानै होगोन मामाया माने डेटखौ एसे फासयबाय आरोना थ' जोङो नेनानै थानि डेटखौ फासयोब्लाबो निस्सय फैसाखौ बयबो मोनगोन आइजोफोरा ना थ' जायफोरा बेवहाय नाम फैबाय आरो इलिजिबोल जानायफ्रा बयबो मोनगोन आरोना थ' गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव आङो बेबायदिनो सम मोनोब्ला आपडेट्सफोर लानानै फैगोन गोजोन्थों बाबाय 10 मार्चত প্ৰত্যেকবাৰে অৰুণোদয় পায় 20 ফেব্ৰুৱাৰীত যদি দি দিওঁ মহিলাসকলে আকৌ 10 মাৰ্চতো ভাবিব একো নাপাম সেইকাৰণে একেলগে 10 মাৰ্চত দিম 8,000 নিদিওঁ 9,000 দিম যে 20 তাৰিখে মই 8,000 টকা অৰুণোদয় দিম বুলি কৈছিলোঁ 20 ফেব্ৰুৱাৰীত মই নিদিওঁ 10 মাৰ্চত দিম কিন্তু 8,000 টকাৰ জেগা 9,000 টকা দিম